दानि जुगावबो इसेबां जाम्बा जाम्बि थाबावो होनना सानथाराखैमोन आं मानसिफोरखौ फेसबुक नायबानो गरम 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 निउसल'सो नुयो माने सोरबा सोरनिबा फैसा जाना खारनाय सोरबा हौवाजों लाना खारलायनाय मा खारलायनाय जोंनि बर'फोराल'सो बिदि जायो खोमा ना गुबुननिखौ जायोना जाया मिथिला बारु जाम्बा थां मा थां सोरबा फैसा लानाय मानाय फेसबुक नायदोंमोन आरो आं दायो माने ओमफ्राय सोरबानोबा एयारपर्टआव एगजाम माबा जब होगोन होननानै फैसा लादों नामा 2 लाख सोर खैजोननिफ्राय लादों मिथिया सुइट दङ आरो सोरबाफोर हौवासाफोरबो दङ माने हिन्जावसाफोरबो माने लानाय खोनादों होदो आरो निउसावहा ओमफ्राय दानि जुगाव एसेबां जाम्बा जान्थि थायो नालाय फरायनाय मानाय जानानै मानसिफ्रा दानोबो जोंना सेंग्रा सिख्लाफ्राबो एसेबां खस्थ'आथ' जोंनियाव दानिया जब मोनलाबायनो नोंनियाव फरायनाय नांथारगोन नोंनियाव डिग्रि अब्लासो जब मोनगोन मिथिबाय जानला मोनला मानसियानो आमुगाव सोना होगोन तुमुगाव सोना होगोन बा नार्सआव दाखालिबो जानो थांबाय नै जोंनाव बर'फोरनाव नार्सआव सोना होगोन होननानै मा जागोन बेयो हायद्राबाद ना माथिंबा सिख्लाफोर लाना फैनाय बेयाव जानो थांबाय दा नै आरो दा ओंखारलायदों नै एयारपर्टआव जब मावगोन होननानै गुवाहाटियावहा सिख्लाफोरनिफ्राय नङा सेंग्राफोरनिफ्राय 2 लाख ना बेसेबां जादों आरो सोरनिफ्राय जादों मिथिया बे जोंनि दैखाजालिथिंनिबो दंदां मानसिफोर बिसोरनिफ्रायबो लादोनो एसेबां जाम्बा जानांलाथ' एसे खर'खौ साननानै नायदों नोंसोरो नोंनियाव फरायनाय लिरनाय गैयाबा नों माब्लाबो बे एयारपर्टफोराव जबखौथ' मोनखायानो नोंसोरो आरो मावनोबाथ' इंलिस हिन्दीथ' बेथ' रोंखाथारनांगोन नोंसोरो इंलिस आरो हिन्दीखौथ' मोजाङै आरो बेयाव इन्टारभिउथ' जाखागोन आरो जानला मोनला मानसिया बेयाव लांनानै नोंखौलाय आजां गाजांलाय मादि सोना हैनो हानो नोंसोरनि स्क्रिनाव होनो हागोन बेखौ नोंसोर थांनानै निउसखौ मोजां नायबानो जाबाय आरो ना ओंखायनो गासैबो साबधान जा सेंग्रा सिख्लाफोर जायफोरानोखि फरायफुबाय थादों ना नोंसोर रावनिबो खौरां मोननायावहा जब होलाबायगोन मा होलाबायगोन आंनो आमुक तामुक फैसा नांगौ तुमुक नांगौ होननानै बिबान नोंसोर जानला मोनला होनाङा मिथिबाय जबफोरखौ एसांबो मोनाथ' मोजाङै दिनै गोबां फरायनाय मानसिफ्रानो आरां गारां जानानै दङ फैसा फरायनाय डिग्रि थानानैबाबो जब मोनाखै जे गुबुन मानसिया फैनानै जे नोंनो जब होगोन मा होगोन जेनेबा पुलिसाव सोना होगोन होनबानो नोंसोर थाखा फैसा बिबानो बेफोरखौ नोंसोर गुरला बुरजाबै दिहुनना हरलाबायनाङा एसे खर' साननानै नाय नोंसोरो मिथिबाय मा बुंबावनो फेसबुकखौनो नायना ला दानिया सोब भाइरेल माबा माबि जानायल'सो नुबाय थायोसै स' बेखिनिखौ बुंबाय आरो आंना नोंसोरो साननानै नाय एसे ओमफ्राय मोजाङै थाबानो जाबाय गावबा गाव लाइफआवहा एसेबांबो जब मावनो लुगैबा नों फरायनायखौ मोजां खालाम नोङो डिग्रिफोरखौ कमप्लिट खालामना ला आरो नाम्बारफोरखौ पार्सेन्टेजफोरखौ मोजाङै लाबानो जाबाय नोङो अब्लासो नों जबखौ मोननो हागोन आरो मिथिबाय स' एसेखौनो बुंथ'बाय आरो दिनै आं